মালিক তো এটা সুকান্ত জানাইব জিআরএস এটা আমরা এখানে কিটা হে কাজে আছে কাজে তিনি ওরা যে পার্টি মনে অবতা মানে তিনি পার্টি পুলানো চিনি কত মানো হামবাই কারণ जों তিনি ওরা जों 50 কাছাকাছিঙ্গো जों ওরা রেগা সামুং খানিয়ান ফেমানি চিনাবখাय लारसरा पंचायत वार्ड हंका चिनी 07 कृष्णकांत पारा जों तिनी और काम खाने फेमा जगह चिनी और बेनिफिशियारि ब आगे बीजेपी नेता खाय दङ हान बगै बचनो और फायै काम बद खायबेयो इंगे तामनि बगै बद खाय माने आगे तो 10 दिन चलि थाकानि जों साका इंगे ताकतान बगै बद खाय माने तिनी आं कुनु खबर माया हान बगै जों आं और काम बद खायन छ इंगे ताङै माया सुकान्त तो जे जीआरएस तो जोंनो और काम अलरेडी खाजि हिनै जोंनो सावैनो जों और काम फायन छका इंगे बर काम से खलारिया हन छौ एकते काम खुस खलारिया दरानाखा और निनर काम 30 नगद अन्य जगह सेवै तलांथानि हिनै छौ साबसा कके आबो सानायका और चिनी ताखौ अजित देबर्मा बिनि बुफानि बुमुंगाय सुरेश देबर्मा ब एकजन बेनिफिशियारि के तिनी फाइजाक जीआरएस तिनी फाइया फुन खाय साहरो आं तिनी फाइमिया नर काम सुरु खलायले दिन छौ ओंगाय जों आमा हायके जे बिनि कोन मतेनो जों और सामु खायया ओंगाय बेनिफिशियारि फाइ और फाइ ऑब्जेक्शन खाय कलां थाका काम ओंगे जे पार्टी मन या गलो जीआरएस फाइनाय फेजाक दा जीआरएस फाइया अलरेडी ब फोन रिसीव खालिया जों फोन खायया बारे बार जीआरएस न ब फोन रिसीव खाया जीआरएस न बुंता मसायदमा सुकान्त चाकमा ब तंग गाग्रासरा फासिङो दं ओंगे थाना सायमान जाक दा थाना रक सायमियाखौ अ पार्टी मानो ओंगे थाना खबर जाक दा न जों थानाव कुनु खबर खायको आपनि सनो खबर खायया जों काम साइटनो दं ताबुरे दिन ओंगे नरक ताम नाय ताबो जों ताबो आबनि जस्टिस नायो जों ताङै काम मायांनो ना जों साधारण तो कायसा तांजानाय बरक जतनो सुंदि जों तिनिनि पेमेन्ट बरिनाय हिनि साव जतनो सुंदि जों साका जों चिनि काम 10 दिन माना नंनाय तिनिनि नों अकप सामु अफ खैमानि नों अबनि पेमेन्ट नों मारनाय हिनि सामनि बरिनाय हिनि गसो चिनि थानि भिडिअ फुटेज दङ आबनि दराना खारिनाय नंनाय दरगार नाखाय आनथानि भिडिअ रेकर्डिं दङ आबनि के ताबुक जदि नर तीन जे काम खैमानि अबनि पेमेन्ट माया के बसकांग नरक तम आबो जों दरगार नाखाय जों थानाव थानाय दरगार नाखाय भिडिअ थानाय थाना थाङै जों कुnya दरगार नाखाय एसडीएम थानाय जों के ताक्सु जर नन काम तम चिनि ताक्सु जरा चिनि काम बन्द दङ ताबुक जों
काम खालायनाय दे खालाया आबो ताबो जों GRS न मायासा जों अरनि खुतुलिया हनै दं इनके GRS न फायदेनि साजाक दा जों फन खायमानि ब फन रिसिभ सि खाया ताबो ब बर तंग रिसिभ सि खाया फन रिसिभ खाया सिनि इनके ताबुक सुक जरा जे सामुं जे बन्द तंग माने इनके सामुं जदि न मा खायलि आं थां इनके नर फायनाय ताम या प्रेसानाय दरा नाखाय जों अबनि तै जों चिनि जों तो तांसानाय बरक जों काम मायाखै बाहायके चलिनाय दरा नाखाय जों लामा अंखरनायसो ताखुनो बुं ताम का आनि बुं अजय देबरमा kan abung tamu ka bani tamu mani tini जों तिनी रेगा कामो फैले माने जों साता हंगाय न साथुं टङ हनै दतेन कामरम फैयो हंगाय अलरेडी तारातारि तां थाना हिनै हंगाय जे सुइरे माने न जों ताबो तांग हंगाय जों अडेक्सि तां टंखा बान मालिक फैयो जोंनो बादा खायबायो न र काम थां मांगला तै खना रनो माना खायरिखा न र तै खां मांगला कामों या न जागा न खलाय माखाय जाकिन पान्तलां दिखि सावा हंगाय जों तफानो बिनि कमनो माने काम तांखा बहिनो कासे खादे दरकान हां तिनी पेरमेन नंग नरनाय sabo saw kok अजि देबरमा साव sabo oji de borma ke ओ बान मालिक हंगाय बिना पिछे बान मालिक बस हाता जत बान नंगनि पेरमेन नरं मायांया नर अलरेडी पेरमेन मानाय नर तिनी कासे खाने आन बानो कामं या आते हिनि साव ए जेखने पान थाङै थाङै हिनि साव obo bo ponche nandra klai लार सरा इनके इनके नरक GRS न जानो जगदा जे पाते मनो जेरेस न जों कल खायमेन मास माय आंका तामखाय जानों मानाय ब फुन रिसिभ खाया बना तो जों फायदे न हनै साजा साल बसक करो जे सामुं चलि माने सिगां 10 दिन चलि थाका हंगाय तिनी नक प्रथम जों काम अलरेडी कामरम खा काम मादं तां तंफोर जों जोंनो फायबादा खायफैयो इनके ताबसु जरो नंग सामुं मोथाक जगदा मोथाक जाक ताकसाक जरा जों ब पेरमेन होना हान गसियो तिनी पेरमेन होना हान गसियो गाय जों मोथागै तंखा इनके नरक जदि न सामुं तिनी मा खाया इनके बसका नरक तम या प्रेनानाय जों इको ताइबो जों आगुगै मानायनि जिनि काम जों माना नांनाय जों ताङै जानाय कायसा बरक जों ताङै खायसिन बहक जि माइ मिलिया जों जेखा फान तांना नांगौ जों बनि दर थेकै जों मास मासाया गाय जों तो साना नांनाय थाना जानो जगदा नरक थाना जानो ग्याफो इनके नरक ताबुक सामुं तो ताक नंगनि सामुं आबत नंग बन्द इनके नरक ताबुक ngtam नायनाय जों तो सिनि कामनो जों मानानि नांनाय जों कामनि सिनि काम माना बागै जों मा थानाय जों बिदुन थानि मा थानाय जों दरकानाय बलगो थानाय जों थानाबो जानंनाय इनके नरक हासते हापंनो तम कक जाना मुसुं हासते हापंनाबो न जाना मुसुंग जतन काम रिथो जों काम माना नांगौ जों तांखासि जाना नांगौ जों काम मायाखै जों बाहायके बानजिनाय आबो न नायो आं हासते हापंनाबो ना आनि गगङानि अ बाहाय बरंनो माने अ जागानि हानारग अंक खायनो जाव माने बद ताङै जानाय कायसा बरंनो ब अ जागा बादा खायरिखा जों ता ब जागा थाङै थाङै ना सिनि कायसा सिनि मंगै रेगा फायमानो सिथंनो बापाय थखाय दङ तांरिया जों जे जागा फानो कामना जों तलाङै मा तांनाय जों अ तब जों काम तांना नांनाय जों काम माना नांनाय